उदालगुरि एरिया सोरां बाजाराव दङ। बे जायगायाव थांनाय 19 तारिखखालि नैबे माबानि रेन्जार प्रान्जल तालुकदार रुनिखातारि रेन्ज अफिसार प्रान्जल तालुकदारा फैनानै बे जायगायाव न' सावफैदों। बे जायगानि बेसर आरो गुबुन गुबुन आबादखौ सावदों आरो बिदिनो बियो बे जायगायाव फैनानै बायदिसिना लुट खालामनानै लाङो, बर'फोरखौ सिगिसग खालामो, दाननो सुनो बुङो आरो बर' जाथि मारिम बर' जाथि खेला खुखुर जाथि बायदिसिना होनना बुंनाय जों बेखौ ओरैनोबाबो बे रायजो राजाफोरनि जायनाखि बिबुंथि बेखौ जोङो इउटुबाव नुनो मोनखाबाय। आं दिनै बेयाव फैनानै बयनिफ्रायबो मिथिबावबाय। खोब दुखुनांथाव। दा बेबायदि दुखुनांथाव जाथाय तालुकदार बे बुंनो मोनामोन, बियो बुजिनांगौमोन जे जोंनो फरेस्ट भिलेज एक्ट आयेन बानायना होदों। बे फरेस्ट भिलेज एक्ट बादियै जे ट्राइबेलफ्रा जेरावखि थाया थानो मोनो। दा ओरैनो मोनसे खालामना होदों 1986 फरेस्ट भिलेज एक्ट 2006 नि जायनाखि रुल्स, बेबादि रुल्स बादिबा ट्राइबेलफ्रा 2006 सिम जेसेबां दंफैखायो हाग्रायाव बिसोर थानो मोनो, बिसोरखौ जेबो खालामनो हाया। बिसोरनो लामा थामा बानायना होनांगौ, स्कुल बानायना होनांगौ, दैखर दै लोंग्रा बेबायदि बेबस्था खालामनांगौ, बे आयेनाव दङ। आरो लोगोसे 2006 नि उनाव सोरबा जुदि ट्राइबेलफ्रा हाग्रायाव गोदानै जुदि एवनानै थादोंब्ला दा बेखौबो डाइरेक्ट खुनु आल'सना खालामाजासे, खुनु गोदानै दोननायनि बेबस्था खालामाजासे होखारनो हाया। आयेनाव बिदि गैया। सुप्रिम कर्टनिबो गाइडलाइन दंखायो। दा गतिके फरेस्ट भिलेज एक्टनि आयेन बादियै बिथाङा सोरबा जुदि बे जायगायाव इलिगेल बादि सोरबा हाग्रायाव दंफैयोब्ला बेखौ बियो गुबुन जायगायाव थानो थाखाय जायगा खालामना होनांगौ, लामा बानायना होनांगौ, स्कुल बानायना होनांगौ, दैखर बानायना होनांगौ। बिनि उनावसो सोरबा इनक्ल'ज दंब्ला बेखौ इनक्ल'जमेन्ट जानायनिफ्राय लानानै थांनानै दोनहैनांगौ, बेसोमोन। खिन्थु बेखौ खालामाबालानो बे डाइरेक्ट फैनानै एक्सुवेलि बर'फोरखौ खाथि मारिम होनना बुंफैनाय बे आयेननि बेरेखा जादों। बे आयेनखौ बाहायनाय जायाखै। बेखायनो बेखौ निन्दा खालामनो लुबैयो आरो रायजो राजाफ्रा बेनि सायाव जथेस्थ' दाखालि ज' जालायनानै जे बेखौ माने होबथानायबो जाबाय आरो रायजो राजा ज'नो बेखौ माने एसे साजा होनाय जाबाय। आं रायजोखौ धन्यबाद होयो। जोङो मोसौ नङा, जों जुनार नङा, जों सैमा नङा। बेबायदि बर' जाथि खाथिम, बर' जाथि माने मारिम होनलायनाय खोथा, बर' जाथि कुकुर जाथि होनलायनाय खोथा, जों बेखौ खुनुदिन सैज्य खालामा। दा रायजोफ्रा जे गावनि स्टेटखौ देखायदों बे खोब बाख्नायथाव आरो जों देखायनांगोनबो। आरो जोङो डिगनिफाइड मोनसे सिटिजेन हिसाबै, जाथि हिसाबै जों थांना थानांगोन। बिदि मोसौ बादि बेबहार खालामनानै जों थांना थाया, जोंखौ बादि जुनार बादि जोंखौ बेबहार खालामनो हाया। जोंनो आयेनाव जाहोदों, बे आयेन बादि जोंखौ थांना थानो होनांगौ। दा दिनै जों नुगासिनो दं, दिनै जायगा जायगा बिराद समाव बर'फोरखौ माने गावथारनाय बुथारनाय नुबोगासिनो दं जोङो। आरो बे प्रान्जल तालुकदारानो बेनो ओरै दाखालि माबायावबो बै चिरां डिस्ट्रिक्टआवबो मानसि गावथारबाय बियो। बिनि आन्दारावनो जागासिनो दं घटनाया। आरो दिनै मेइनलि दिनै नुगासिनो जों फरेस्ट आन्दाराव दिनै माने फरेस्ट डिपार्टमेन्टआ ओरैबायदि अत्याचार खालामगासिनो दं बर'फोरखौ। जेरावनो मोनो बेयावनो बुलाबायनाय, बन लायनो थांबाबो बुख्रुबनाय गावख्रुबनाय, सोरबा माने मोसौ होलांबाबो माने गावनाय बुख्रुबनाय, सोरबा दानख्रुबनाय, बिदि घटना जों नुगासिनो दं। दा जोंनि माने फरेस्ट डिपार्टमेन्टआ माबोरैहाय जोंनि बर' फिसाफोरखौ बे जायगानि असे थागिबि फिसा बेखौ बोरै बिदि अत्याचार खालामनो हायो? बिदिखौ खालामनो हाया। आयेनावथ' बेखौ थोनाखै। दा खोब दुखुनांथाव। बेखायनो जों रायजो राजाफ्रा जे बे जायगायाव ज' जालायनानै बे होबथादों, जों बेखौ धन्यबाद होयो। दा गोदो गोदायनिफ्रायनो ट्राइबेलफोरखौ बिदिनो नासयनाय मुगैनाय बे जाबोबाय थादों। जे ट्राइबेल माने एखेबारे सिसि सैमा बादि बेबहार खालामनाय, मुगैनाय, माने थाफा होआ जाफा होआ। दा बेफोरबायदिनि थाखायनो बेखौ माने प्रटेकसन मोननो थाखाय जोंनो आयेना संबिधाना जोंखौ गोजौ मर्यादा होनो थाखाय जोंनो प्रटेकसननि बेबस्था जोंनो खालामनो हादों, आयेननि राहा खालामनो हादों। जोंनो बे आयेन राहाखौ जोंनो दिनै माने होनांगौ सरकारा। जोंनो आयेननि बेबस्था खालामनानै जोंनो आयेननि बेबस्थाजों जोंखौ डिगनिफाइड मोनसे हारि हिसाबै थांना थानायनि बेबस्था खालामनो हानांगौ। खिन्थु बेखौ खालामाजासे बे न' बां सावलाबायनाय, होखारनाय, बुथुमनाय बेखौ खुनुदिन सैज्य खालामा। दा दिनै नैबेयाव जानाखि जालांबाय, नैबे उदालगुरि एरियायाव नैबे सोरां बाजार खाथि खाला जानाखि गामिफोर, बे जायगायाव जे न' बां सावनाय, बे जायगायाव फैनानै अत्याचार खालामनाय, सिबिं सबाय बुख्रुब बुख्रुब खालामनाय, सावख्रुबनानै लांनाय, सावनानै गालांनाय, आलु लुट खालामनानै लांनाय, दा बेफोरखौ दाखालि बे जायगा मानसिया कमप्लेन होबाय। दा मोजां जादों। दा एक्सेप्ट खालामाखैनो। दा जोंबो ज' आरोबाव
बेखौ रिटेन कमप्लेन जों होनांगौ आरोखि होगोन बे ट्राइबेल एट्रसिटिस एक्टआवबो गोलैयो बियो ट्राइबेलखौ बे रोखोम गाज्रि खोथा बुंनो मोना ट्राइबेल सायाव बे रोखोम गाज्रि बेबहार खालामनो मोना आयेनाव दंखायो बे ट्राइबेल एट्रसिटिस एक्टआव गोलैगोन बे बेखायनो जों बेखौ लानानै ज' आरोबाव जोङो कमप्लेन होबावगोन आरो रिटेन कमप्लेन होनांगौ गामि मानसिया जायखौ बुदों जाय बुजादों बे बुजानि मानसियाबो लिरना होनांगौ आरो जाय माने माबा होदों माने बर' जाथि माने कुकुर जाथि होननाय बर' जाथि खाथि मारि होनलायनाय खोथा बेबायदि बाथ्रा जाय माने बुंजादों बेफोरखौ दिनै बेखौ लिरनानै जुदि कमप्लेन होयोब्ला बिनि सायाव एक्सन जागोन दा जों बेखौ माने माबा नाङा नागारनाङा जों कमप्लेन होनांगौ आरो जेब्लासिम कमप्लेन होआबा अब्ला बिनि सायाव एक्सन जानाय नङा जेबो दा ओंखायनो रिटेन कमप्लेन होब्लासो एक्सन जागोन दा रिटेन कमप्लेन होबासो बिनि सायाव माने ट्रेन्सफार जागोन बा बियो माने सासपेन्ड जागोन बे जागोन ओंखायनो रिटेन कमप्लेन जों होनांगौ जों बेखौ इमिडियेटलि जों रायजो राजाखौ लानानै बे जायगाया बुंजादों आरो गावबुराफोर ज'नो बेखौ खालामनानै जोंहाबो माने बे खाथिनि जायनाखि माबा थाना बे जों कमप्लेन होनोसै आरो लोगोसे फरेस्ट डिपार्टमेन्टआवबो जों कमप्लेन होनोसै अब्ला एक्सन जागोन दा रायजोफोरखौ आङो बयखौबो धन्यबाद होयो जों बिनि थाखाय जों उनाव खबर लाफैबावसै दंबा ज' खबर लाबावसै ज'नो फैनानै मावलायसै रायजोफोर गोरा जानांगौ रायजोफोर रावखौ गिना जों रावखौ गिना जोंहा अधिकार जायगायाव थानायनि जोंहा अधिकार दं जोंनि जायगा बियो जोंनि माने आबै आबौ हा बियो जों जेरावखि थाया जों जि खालामा जोंहा राइट दं दा जोंखौ जुदि एनक्रस खालामदों होनना बुंदोंब्ला जों हाग्रा सिफायनो हादोंब्ला बेखौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ आयेन बादियै बोखारना लानानै दस्रा जायगायाव दोनहै जों आबाद खालामा नङा होमबा थानो जायगा हो मोजां दैखर बानायना हो लामा बानायना हो स्कुल बानायना हो ओमफ्राय दोनहै दस्रा जायगायाव बेसो आयेनाव दङ खिन्थु मानसिखौ सैमा बायदि बेबहार खालामनानै बुख्रुब सुख्रुब खालामनानै होखारलाबायनाय माने आबाद माने सावलाबायना होनाय न' बां सावनाय बे बबे आयेनाव दंमोनलाय खुनु आयेनाव गैया बियो आरो इलिगेल बियो आरो जों दुखु मोनो जोंनि सरकार थानायाव बेबायदि जानो मोना जोंनि सरकारा जोंखौ प्रटेकसन नांगौ आरो जोंनि आफादफ्रा ज' ओंखारनांगौ दा जोंनि आफादफ्राव फैनानै बेफोराव जोंनि माने गाबथाफैनांगौ जों गावजों गाव जों नांलायनाय गावजों गाव माने हुमखि होलायनाय बेखौ दोनलायनानै जों दिनै जाथिखौसो दिनै नासयफैबाय जाथिखौ दिनै माने गाज्रि खोथा बुंहैबाय न' बां सावबाय होखारबाय गावथारबाय बेबादियाव फैनानै जोङो दिनै गाबथाफैनांगौ जों बाथ्रा बुंफैनांगौ गोरिब गुन्द्रा मानसिनो थांनानै थानायनि मोनसे मन'बल होनांगौ बिसोरनो थुलुंगा होनांगौ लामा दिन्थिनांगौ जाहाथे जोंखौ फैनानै गुबुन मानसिफ्रा फैनानै जोंखौ अयथासार खालामनो हाया सिगि सग' खालामनो हाया जों जाहाथे बे जायगायाव गिलुं गिलुं जाहाथे थानाङा जों फ्रि थांना थानांगौ फ्रि एखेबारे जों जेराव जाहाथे जेराव थायो बेयाव गिनांगौ जानानै फैया जा फ्रि एखेबारे उदां भाबै जों थानो मोननाय बिदि जानांगौ जों उदाङै नाहा थांगोन मैहा थांगोन उदाङै जोङो बन जों एसे लायगोन जोंहा ना फोराननांगौ दङ ओंखाम संजानांगौ दङ जोंहा गेस गैया माजों जों जानो फालाय जोंनि गभर्नमेन्टआबो गेसखौ एभेलेबल खालामाखै गेसखौ जों मोना एभेलेबल मोना आरो जों गेसबो जों बायनानै जानो हाया माखौ सावगोन जोंलाय दा गथे बे हाग्रानिफ्राय जों बे गोरान बन लाबोनायाव जोंहा मारै दं गोदो ब्रिटिशनि दंबाबो ब्रिटिशफ्रा जोंनो ट्राइबेलफोरनो हाग्रायावनो फरेस्ट मोनसे माबा खालामनानै जोंनो फरेस्ट भिलेज खालामना होनानै बे हाग्रायावनो जोंनो मावना जानो होदों बन लायनो होदों थानो होदों बे जायगानिफ्राय एफा एनै माने माबा खालामनानै जानो ना लायनानै जानो जोंनो स्कप होदों दा ब्रिटिश समावनो बेखौ होदोंब्ला ब्रिटिशनि उनाव दिनै जोंनि मानसिया जोंखौ जों माने मारै अयथासार खालामखो जों दिनै मानो गावनि न'आवनो गिलुं गिलुं मानो थानो गोनां जाखो मानो न' बां सावजाखो मानो होखारजाखो अननाय बियो बेखायनो रायजोफ्रानो गोरा जानांगौ बयबो जोंखौ खालामोना ज' एखेबारे आरो एबारनिफ्राय जुदि ओंखारफैयोब्ला जों ज' ओंखारनानै आरोबाव जों उल्था जोंखारनांगोन बेखौ जोंहा थांगोन गाबोननिफ्राय जों कमप्लेन होदिन दे बयबो गाबोननिफ्राय जों ओंखारनानै कमप्लेन मोनसे होनोसै आरोखि लिरनानै रिटेन गावबुराफ्रा सहिनानै माबानांगौ बे एक्सन जागोन आरो बेखौ जों हिउमेन राइट्सआवबो जों हरगोन आरोखि ट्राइबेल एट्रसिटिस बिदि जाबाय ट्राइबेलनि सायाव अयथासार खालामनाय जाबाय अननाय खालामनाय जाबाय जों बिनि बेरेखा जों प्रतिबाद खालामनाय हिउमेन राइट्स अर्गानाइजेसनखौ जों हरगोन आरोखि बेखौ आरो लकेल कर्टआवबो जों होनोसै आयेनाव मा बेबस्था दं खालाम आयेनावथ' ट्राइबेलखौ बिदि अयथासार खालामथाराखै ट्राइबेलखौ आयेनाव प्रटेकसनसो थिनदों निरापत्ता होफिननो होनना बुंदों दा गथे जोङो ज' ओंखारलायनानै जोङो बिनि बेबस्थाखौ लानोसै गाबोन दे रायजो